चिरां जिल्लानि बेंथलाव गासैबो रोखोमनि सुबिदा गोनां गारि सुग्रा मिरु बेखेवदों। आथिखालाव बयहाबो गारि मटर गोनां जानायलाय साखोन सिखोन खालामनो थाखाय चिरांनि बेंथल नान्दुनि साखाथियाव दिनै फ्रेन्ड कार वाशिं सेन्टार एन्ड गेरेजखौ बेखेवनाय जायो। बे मोजां थांखि लानायनि सायाव गारि सुग्रा मिरुनि बिगोमाया मा बुंदों फै मिथिना लानि। गिबियाव आङो बयनिसिमबो रायजो राजा नायगिरि नोंथांमोननिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय आं साबायखर बावहरग्रोबाय। दिनैहाय 23 तारिख 6/2023 दिनैनि बे दिनाव जोङो गोबाव समनिफ्राय मोनसे कार वाशिं सेन्टार जोङो बानायनो जोङो नाजाबोदोंमोन। दिनैहाय जाफुंनायाव फैबाय। दिनैहाय मोनसे बेखौ इनाग्रेट खालामनाय मोनसे प्रग्राम बेखौ खालामनाय जादों। दिनैहाय बे फ्रेन्ड कार वाशिं सेन्टारखौहाय दिनैहाय बेखेवनायबो जाबाय। दिनैहाय फिथा हास'बाय, दिनै बेखेवबाय, बेखौ जों दिनैनिफ्राय स्टार्ट खालामसिगोन। बेयावहाय बेखौनो आं बुंनो सानो जे दिनै जोङो बेंथल ओनसोलावहाय जेरावबो बेबायदि कार वाशिं फुल फेसिलिटि बिदि गैफेरामोन। दिनै बेयावहाय नांगौखिनि जेसेबां दङ बे फेसिलिटिसफोरखौ मोनगोन। बेयाव गासैबो जों बेनारावबो होनाय जादों आरो बेयाव जेसेबां कार वाशिं खालामनो फैगोन जोंनि कास्टमारफ्रा बिथांमोना नांगौ बायदि गावसिनि मा नांगौ बे फेसिलिटिसफोरखौ मोननो हागोन। दा बेयावहाय कारेन्ट गैयाब्लाबो जोङो बे कारखौ जोङो वाश खालामनाय जागोन। बेयाव कारेन्टजों खुनु खोथा गैया। बेयाव कारेन्टजोंबो जोङो वाशिं खालामगोन। कारेन्ट गैयाब्लाबो जों एनि टाइम जोङो बेयावहाय 12 घन्टाखौ जोङो वाशिं खालामबाय थागोन जों बेबायदि मोनसे थांखि लादों। कास्टमारफ्रा मालाबाबो बेक जानाय नङा आरो थांफिननाय नङा ओरैनो। दा बेखौ आं खावलायदों बेयावहाय नांगौखिनि जेसेबां फेसिलिटिसफोर दङ बेयाव मोननो हागोन। दा बयखौबो खावलायदों बेयाव फैनानैहाय गारि गोनांफ्रा सुफैनो हागोन आरो बेयावहाय गासैबो रोखोमनि नांगौ बायदि दंजोबो। बेयावहाय लिरनानै होखानाय दं बेनाराव। आं बेखौ बुंला, नोंथांमोना निउसनि गेजेरजों बे बेनारखौ नायोब्ला मिथिगोन। आरो बेनि लकेसनानो जाहैबाय जोंनि बेंथल एरिया। बेयाव जेनाखि डन बस्क' हायार सेकेन्डारि स्कुल दङ, बेवहाय सारियालि मोनसे दङ। बेनि खाथियावनो अपोजिट एसे साहा जायो लामानि सानजाजों, बे लामायावनो जोंनि बे कार वाशिं सेन्टारा दङ आरो बे कार वाशिंनि लकेसना बेनो। आरो बेयाव नांगौखिनि माने जेसेबां बेयावहाय पार्किंनि खोथा जेबो साननांगौ गैया। एभेलेबल पार्किं स्पेस दङ। जोङो बेयाव बेबायदि जोङो सार्भिसखौ जोङो होगोन नोंथांमोनो। आरो बे लकेसना बेनो। दा नोंथांनिसिम आं जि फोरमायदों बेनो। जोंनि बेयावहाय डन बस्क' हायार सेकेन्डारि स्कुल खाथियावनो जेनाखि बे लकेसन नैबे सेरावनो दङ। दा टाइम हिसाबै नोंथाङा अपेनिं टाइम आरो क्लसिं टाइमखौ माबायदि होगोन? टाइमनि खोथाया फुंनि 7टानिफ्रायनो बेखौहाय माने मोनाजासिम जेसेबांखिनि गारि फैयो इसेबां बेखौ सुबायानो थागोन। खुनु टाइमनि लिमिट गैया। जों मोनायावबाबो सुगोन। जोंहा लाइटनि केपासिटि जोंहा दंजोबो। जों गासिखौबो जोङो बे सार्भिसखौ जों होबाय थागोन। खुनु जोंहा टाइम टेबोल गैया। जों 7टानिफ्राय जों स्टार्ट खालामगोन। बिनिफ्राय जों कन्टिनिउ जोङो मोनाब्लाबो जों बे कारखौ जों सुनाय जागोन। ओरैनो कारनि अनगायै मा गारि सुनाय जागोन? बेयाव कारनि अनगायै जिखिजाया माने एनि कार फैया मानो जों सुना हरनाय जागोन। जिखिजाया गारि फैया मानो बाइक सुगोन, जोङो गारि खबब्रै फिसाफोरखौ जोङो सुगोन आरो बेयाव जेसेबांनाखि गिदिर गारि फैया मानो जों बेखौ जों सुना हरगोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।